गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोननो आङो दिनैयो ओरैबायदि मोनसे माने खम दामावनो ओरैबायदि मोनसे मोजां लुक क्रिएट खालामनानै दिन्थिगोन आङो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय जितु खम बाजेटनि मेकआप खालामगोन बेनि थाखायथ' आं बायहैनांगोन नङा होमबा स' दायो आङो फेन्सि बाजारावहाय फैबाय बायनो लाइटটো दिदियो दे दियो फाउन्डेशन दियो पाउडार दियो कम कम दामতো দিব দে এটো দিম নেকি এটো মেকআপ কম কম দামতো দিও ফাউন্ডেশন দিও ফাউন্ডেশন লাগবে দিম নেকি দিও লেকমি এগুলা হলে আমি কোনটা কম কম দামতো দিব রে দুখিয়া মানুহ কম কম দামতো লব লাগে এটো কিমান নো এটো এটো 150 আৰু আংলানে ভিডিও খালাম গলে 150 এ কমৰটো নাই নেকি আৰু কম লাগে দিও এটা 150 নে ইনিকইবো কমনি নাগিদাং পাপাও এটা কিমান এনেকো পাউডার আছে এটো কনসিলারটো কিমান এটো 250 টাকা ইমান দাম কিয়া কই আছে এটো কিমান এটো কি ওখানে লাগে তোমাক কি ওখানে মোকে লাগে তোমাক লাগে না এটো লক মারি কিনিম দাদা গ্লাসটো এটো কিমান 150 আছে 120 দি দিবা বা সব কেনকে এটো উলাই দিও গ্লাসটো ভাঙা আছে এটো লম দে এটো লম গ্লাসটো ভাঙালে কত নয় কি গ্লাসটো উল্টা যে বেলেগ নাই নেকি হেলেতে না খুল দিও না ঠিক আছে গ্লাসটো কি ভাঙা ভাঙা দিও বেলেগ নাই এটো অকমান কম মিলাই কিনে দিওক না ভাঙাটো 50 টাকা মানৰ না একদম কিনা দামত বহুত কম দিছে এটো ভাঙাটো আপুনি সেলে নহব 50 টাকা দিও এটো হন্তি ৰিটাৰ্ন হয় না কোন ৰিটাৰ্ন হ'ব এটো ভাঙাটো গ্লাসটো ভাঙছি হ'ব দিওক আৰু দিওক 50 টাকা না দে মিলাই কিনে দিম এটো কিবাটো দিওক এটো চকুত লোৱাটো এটো আইব্ৰোটো বাপ্পা ওই কি গরম দিছিয়ে এটা ব্ল্যাক না দে এটা আইব্রো তো এই ব্রাউন কালার তো নাই নি ঝিলকা তো নাই তুমি মাও ভাবতো আবো কিমান হৈ গল এটো কিমান 10 টাকা 30 টাকা মানে 50 টাকা ইউ লাইনে 10 টাকা নয় না 10 টাকা না 10 টাকা দিয়ে পাই দেখো 10 টাকা দিয়ে পাই দেখো 50 টাকা বেলেগ কালার নাই এটু কিমান লেকমি টু এটু 150 এটু 200 ইয়ার বেলেগ কালার নাই 200 দেখো এটু 100 টাকা আর লেকমি টু 100 টাকা কত লিখা আছে রেড 150 টাকা 10 টাকা এটু 50 টাকা দাম আছে 260 লম না 280 না 10 টাকা নয় 50 টাকা দাম আছে হ'ব দিও তোমার কানে ইমান কমাই দিলো হ'ব দিও ও কাজল দিয়া নাই জি কাজল দিও কাজল লাগে কাজল কিমান এইটো नैबेयाव लाबोदोंमोन आङो नोंथांमोनाथ' नुखाबाय बाजार खालामनायखौ नङा होमबा स' बेयावहाय नैबेखौ लाबोदों आङो बेखौ मानि थाखाय लाबोदों दै आं मोनसेखौल' खोथाखौ बुंनो सानो बे भिडिअखौ मोजाङै मेकआपखौ खालामनायनि सिगां जे मोखाङावहाय जा बुस्थु फुनो इखौ एसे माने मोजां क्वालिटिनिखौ फोननांगौ मानो होनना बुंबा बियो स्किननि खोथा जाहैबाय नालाय बेखायनो नांगौबा मोनसेयानो थाथों जेनेबा लिपस्टिकआ मोनसेयानो थाथों 10टा थालायलायनाङा मोनसेयानो थाथों खिन्थु बे मोजां क्वालिटिनि जानांगौ जेनेबा जुदि
खम दामनिखौ बायनानै जेनेबा माखासे खिन्थु खम दामनिया मोजां थायो देसुन खिन्थु खम दामनिखौ बारा इउज खालामनाङा आरोना आं बेखौनो बुङो आरो नांगौबा हाथाराबाबो मोनसेखौनो बायना ला बाट मोजांखौ बायना ला आरो ओमफ्राय स्किन केयारफोरनिखौबो आं बेखौनो बुङो जे खम दामनिखौ एसे इउज बारा दा खालाम मानो होनोबा जोंबो सिगाङावहाय फोनोमोन देसुन खम दामनिखौ नङा होमबा दा जों बुजिबाय माबाय बेखायनो जों दा एसे माने मोजां क्वालिटिनिखौ फोनो आरो एसे फाइनान्सियेलिबो प्रब्लेम जाखायो जोंनि बर' मानसिफ्राथ' बांसिनानो बेफोरबायदिखा नङा होमबा अब्लाबो जेनेबा मोनसेयानो थाथों बाट क्वालिटिखौ नायनानै माबा खालाम आरो क्वान्टिटिखौ नङा क्वालिटिखौ नायबानो जाबाय ओमफ्राय आङो दिनैहाय लाबोदों आङो बे लेकमिनि जिथु बथलखौ नुनानै ना मोनसे आंनि जिथु कलेज टाइमनि खोथा बेखौ गोसोखांलायलायबाय आरो आंथ' कलेज टाइमाव जेबो मेकआप सेकआप खालामनो रोङामोन जास्ट लिपस्टिक लायो काजल लायो आइब्र'खौ फुनो ओमफ्राय आरो क्रिम लायो पाउडार लायो बिदि ओमफ्राय खिन्थु जोङो बे लेकमि फाउन्डेसनखौ माला फुनोमोन मिथिबायना बै कलेजनि फ्रेशार्सफोर जाबा आरो बे माबा सरस्वती फुजाफोर जाबा बे लेकमि क्रिमखौनो फुननानै थाङोमोन आरो जोङो बे फाउन्डेसनखौ बारा दामनि नङा बेयो अनलि 150 लादो आरो ना ओमफ्राय जोङो बै टाइमावहाय जेबो मिथियामोन जे मयस्चाराइजार फुननांगौ ना प्राइमार फुननांगौ जेबो मिथियामोन डाइरेक्ट मोखांखौ सुबाय फुगारबाय डाइरेक्ट बेखौ फुनखाबाय जि मिनिनो ओंखारो आरो आङो बाट बेबायदि दा खालाम आरो ना नोंथांमोना डाइरेक्ट फाउन्डेसनखौ एप्लाइ दा खालाम मोखाङावहाय फार्स्टआवहाय स्किन केयार खालामग्रोनांगौ मयस्चाराइजार प्राइमार बेफोरबायदि फुननांगौ आरो डाइरेक्ट फाउन्डेसनखौ एप्लाइ खालामनाङा स' बेयो फाउन्डेसना जाहैबाय अनलि 150 लादो बियो ओमफ्राय जिथु नैबेखौ लाबोदों दै आङो बेयावहाय बे मानि एडिएस लिरनाय दङ बाट मिथिया आङो बेफोर ब्रेन्डेड नङा दै लेकमियाबो बे फेकसो खोमा मिथिया ओमफ्राय आं लकेल मार्केटनिफ्रायनो बायखादोंना फेन्सियावहाय ओमफ्राय नैबेयावहाय फार्स्टआवहाय नै अपेन खालामोबा बेयावहाय मिरर दङ नै ओमफ्राय नैबेयावहाय आइ शेड' कालार्स मा दङ नै नुखाजोबखानायखा नोंथांमोना ओमफ्राय बेनि उनावहाय नैबे मोनसे लेयारखौ बोखारबाथाय नोंथांमोना बेवहाय पाउडार नुगोन आरो कम्पेक्ट पाउडार स' मोनसेया जाहैबाय नैबे गोजौनियाव सिमार गैया दै नैबे गाहायावहाय एसे सुंकि टाइप थायो ओमफ्राय गोदो जोङो मा खालामोमोन बायबाथाय बे सुंकिखौबो फोनना थाङोमोन ब्रा जि मिन्थावना ओमफ्राय आरो नेक्स्टआवहाय दङ नैबे लिपस्टिक 100 रुपिसावनो बेखौ गासिखौबो मोनजोबदों माने बिदि जायो आंदो उल्थायबाय गना खम दाम बुस्थु इदियावनोथ' क्वालिटिया मोजां जाया ओमफ्राय नैबेयावहाय दङ मोनसे एकदम गोलैलायबाय साला लोदो मानसिथ' बारा गाहायबो जानो हाया नैबे मोनसे बेकार क्वालिटिनि मोसौ सालाय गान्दा सालायनि बायसा स्पन्ज मोनसे दङ नैबेखौथ' एकदम इउज खालामखानाङा बायबाबो खिन्थु आइ शेड'खौ इउज खालामजायो दै आइ शेड'आ जोङो प्राइमार ओमफ्राय मयस्चाराइजार प्राइमार ओमफ्राय आइ क्रिम फोनखांनायनि उनाव आरो कनसिलार फोनो आरो कालार कारेक्टर फोनो आरो बेनि उनाव कनसिलार बेनि उनावसो जों आइ शेड'खौ इउज खालामो स' आइ शेड'आ बारा एसेबां माबा नङा फोनजागोन बेयो ओमफ्राय नैबेयावहाय लिपस्टिकफोर दङ आरो नै मा कालारनि नै माबा एसे ब्राउन टाइपनि एसे पिंकिस एसे रेड ओमफ्राय नैबे मोनसे निउड आरो नैबेयावहाय ओमफ्राय आइ शेड' फोननो नैबे स्पन्ज माबाया दङ आरो आइ शेड' नैबे सिगांथिं स्पन्ज लाय नायनोसै बेजोंनो फोननानै दिनै एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायनोसै नङा होमबा ओमफ्राय बेयावहाय मोनसे बे गराइनि खानायखौ हास'नानै होना होदो नैबेयावहा नैबेयो माबा लिपस्टिकनि ओमफ्राय एसे साइडखौ माबानो थाखाय नै एसे बोरैबा जुङाङा होना होदो गराइ गन्थंनि खानाय बेखिनियानो दे ओमफ्राय बेयावथ' आं एक्सट्रा कम्पेक्टबो बायनाङासै आं बायनो सानदोंमोन आरोना बेयावहा एक्सट्रा कम्पेक्टबो बायनाङासै ओमफ्राय लिपस्टिकबो बायनाङासै ओमफ्राय आइ शेड'बो बायनाङासै स' बे मोनसेजोंनो आइ शेड'नि खामानिया जोब्बाय कम्पेक्टनि खामानिया जोब्बाय लिपस्टिकनि खामानिया जोब्बाय मोनथाम खामानि जोबखाबाय दे बेयावहा ओमफ्राय आङो नैबेखौ बायदों मा होयो काइजारि आइलाइनार मिथिला दे मायबा मेड इन काइजारि आइलाइनार बियो ओमफ्राय बियो अनलि 30 रुपिस लादो बियो ओमफ्राय नैबेयो माबा लादो बेसे लादोंमोनलाय 30 ना 50 लादो दे बियो ओमफ्राय उनावहा नैबेयो 30 रुपिस लादो बे जाहैबाय काजल एडिएसनिनो दै ब्लेक कालारनि काजल मिथिला आं माबायदि इउज खालामगोन दा बेखौ ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आङो ब्लेक कालारनि दै आइब्र'आव फोननो नैबे ब्रासआबो दंखायो ओमफ्राय नैबे दङ बेखिनि बुस्थुखौनो लानानै आङो दिनैहाय मेक अभार खालामगोन स' नायनोसै माबोरै नै जेबो गैया बे मोनसे
मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे मोनबा आरो मोनसे दंबावो बे मोनबा बुस्थु आरो मोनसे दंबावो नैबे मियननि मास्काराखौ इउज खालामगोन आं बेयो only 80 रुपिस ना मा लादो बियो दै स' बेखिनि प्रडाक्टखौ बाहायनानै आङो मोनसे लुक क्रिएट खालामगोन So नै नोंथांमोना गोबाङानो आंखौ बुंहरबाय थादोंमोन जे आब' खेबसे विदाउट मेकआप भिडिअ बानायनानै नै बेबायदि विदाउट मेकआप मिथिबायना बेबायदि भिडिअ बानायबानोसो भिडिअखौ नेक्स्ट जानाय नङा आरो सोरबा सोरबाथ' पुरा फिट जानानै गोलैस्रागोन बेखायसो आङो बेबायदि विदाउट मेकआप भिडिअ बानाया बुजिया नामा नोंसोर चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह जेबो नङा दे बै आंनि मोनसे डायलगा ट्रेन्डिंआव सोलिगासिनोमोन ना जे जों जोंनि महरखौ दानानै लायाखै नङा होमबा दानानै लादों होमबा जोङो जोंनि महरखौ दानानैथ' लायाखै भगबानासो दाना हरदों स' जों जुदि जोंनि महरखौ दानानै लानायमोनब्ला दाना लानो हानायमोन तुमसे ना हो पाएगा ब्ला जोङो बेसे मोजां दाना लागोमोन गावनि महरखौ नङा होमबा सोर लुगैनो जे महर गाज्रि जानो जोंथ' महर गाज्रि जानो होननानै जायाखै मानो थाखायबा जाखो मिथिला थांनाय जोनोमफ्राव पाप मावहोदों मिथिला मानो थाखायबा जाखो मिथिला थांनाय जोनोमफ्राव पाप मावहोदों मिथिला महर गाज्रि जाखो मिथिला बाट बे महर गाज्रि उजिहरनायखौ दुखु खामस्लायस्लाय इमान मोजां मेकआप माबा माबि बुस्थुफोर बायनानै मोनो स' बेफोरखौ बायनानै एसे समायना कनफिडेन्ट फिल खालामनायाव माथो गाज्रि खोथा नङा होमबा बेखायनो जों जुदि गावनि महरखौ दाना लानो हानायमोनबा मा कसम बे नोङो फाग्ला जागौमोन होनना बुंनाया ट्रेन्डिंआव जादों मिथिबायना स' बाराद्राय आङो पेक खालामबाय थाला दायो आङो मेकआपखौ खालामसै आरो स' लेडिज एन्ड जेन्टलमेन दायो दिनैनि मेकआपआ आं दहायनो दिन्थिखाबायना खिन्थु आं आंनि स्किनजों खेला खालामनो हाया मानो होनोबा बै टाइमाव आङो टिनेजारमोन जि टाइमावहाय आङो विदाउट मयस्चाराइजार विदाउट प्राइमार आं डाइरेक्ट फाउन्डेसन नैबे लेकनि फाउन्डेसनखौ आं इउज खालामोमोन बाट आंथ' दा टिनेजार नंला बुरिबाय स' आं दायो बेखौ डाइरेक्टलि इउज खालामोबा आंनि स्किना गाज्रि जागोन आरो जै खेबसे गाज्रि जाबाय स्किना बे स्किनखौ आं मोनफिननाय नङा बेखायनो स्किन केयारा फार्स्ट अके दायो आङो मयस्चाराइजार फोनगोन PSCनि हल दोनबाय थायो नालाय हिन्जावखौ सोरबा मानसिया नुदोंना कृपया लाइन पर बने रहिए The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आं सोलिबाय थायो टाइमआ खैथा जाबाय 10:35 आंखौ बिदिनो हल्डआव दोनबाय थायो बियो फन खालामनानै नामाबो डेन्जारसोलै बिदिसो नामा आं मेकआप टिउटरियेल भिडिअ बानायदो मा ओंख्रि जानायलाय लावदुम बावगारोलै आङो मिथिया नामा आं बिराद बेस्थ'आव थायो आं नोंसोर बायसा गिदिं जाग्रा मानसि नङाना मा नोंगो नामा गजब बेइज्जती है फिसाजोआनो गैया फिसाजो बावगारनायनि खोथा रायलायबावोलै मा गाजा मानसिलायलाय स' आं दायो एप्लाइ खालामगोन कालार बारनि प्राइमार ओइ हे इनियाथ' आं बेलेग भिडिअस बानायदो दिनैयो आंखौ रायसे लावदुमा सेम कन्टेन्टनि मानो भिडिअ बानायो कनफारेन्स खालामनाङा हल्डआव दोन आंखौ आंलाय मानो खोनासङो ओरैबायसा मोजांनो আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিজনে আপোনাৰ কল হোল্ডত ৰাখিছে অনুগ্ৰহ কৰি লাইনতে থাকক हमने आपके कॉल को होल्ड पर रखा है कृपया लाइन पर बने रहिए The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিজনে আপোনাৰ কল হোল্ডত ৰাখিছে অনুগ্ৰহ কৰি লাইনতে থাকক आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है कृपया लाइन पर बने रहिए The person you are speaking with has put your call on hold. अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह Sorry दायो आङो मयस्चाराइजार प्राइमार फोनखांबाय दायो आं फोनगोन फाउन्डेसन बेसेबांबा बोसोरनि उनाव नैबे फाउन्डेसनखौ अन खालामबाय थादो
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? बावगारदों आङो केमेरा अन दङमोन माने एसे आखाइजों खेवनो हायाबा बोलो होनांगौ ना नङा होमबा जि मोनामदों नोंथांमोननि थाखायसो फनफिनबायलै आङो गोदोनिया माथो मोनामामोन दा बिराद नख्लि फैबाय दांलै मोनामसोदो बोरैबा मा खालामनो उपायथ' गैया उपायखौबा रेस्टबो जायाखैनो मोजां बोरैबा दैलावलावथार गुफुरफोरबाबो नै इमान बुरजा होदो आङो नायदो माने दैलावलावथार आरो बोरैबा दैलावलावथार नै नैबे फारसेया फाउन्डेसन इउज खालामाखै ओमफ्राय नैबे फारसेया इउज खालामदो इमान बुरजा एप्लाइ खालामबाय आङो होमबाबाबो नै ओमफ्राय इथिंनिया नै विदाउट फाउन्डेसन जेने तेने फुनबाय आङो ओमफ्राय दा नैबे कमप्लिट गुलिलायबाय ओमफ्राय नैबेयावहाय जिथु गान्दा सालाय दङ आइ मिन बे स्पन्जा नैबेयो बेजोंहाय आङो कम्पेक्टखौ फोननोसै आरो एसे पाउडारखौ जि गोरारालै होमबा गुफुर कालारसो जायो दस ने डिश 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 बैसागु सुंदरा बदन हल्दी संदन है बड़े मस्ता मगाओ दिसमा है नफा नवा रोंला बे नोंखौ देखेराव गोदोनि मेथाइया जि मोजां माबाया मेथाइया नि मस्ता मगा दिसमा है मबाइलावसो एसे मोजां नुबावदों मिथिबायना रियेलाव ओरैबायसा गाज्रि नुदों ना मा बुंनो आङो एसेबो स्मुथनेस गैया माने एसेबो माबा गैया जास्ट ओरैनो माबाल' एकदम हामा नुदों बोरैबा नुथारदों माने बोरैबा जाबाय आं बारा फुनला एसे गोदोनायावबो फुननोसै आरो ना नङाबा गोसोम सोम नुगोन नालाय नोंथांमोना बावनाङा आरो ना गोदोनायाव फुननायखौबो फुनबाथाय जाबाय दे अभार गुफुर नुनोसै दानाबा बिदि गुफुरानो नङा ओरैनो पाउडार दाफब दाफब गुफुर जानायखौनो जाबाय दे बारा फुनला आं स्मेलाबो बे भिडिअ माला जोबगोन माला मोखां सुनो मोनगोन जाबाय आङो पिंक कालार लिपस्टिकखौ फुनजागोन ब्लासारावहाय खेबसे बे मा कालार इयो बारा नुयोसै लिपस्टिकखौनो फुनबाय आं उपायथ' गैया आंथ' ब्लासार बायासै नालाय थाब थाब ब्लेन्डिं खालामगोन नङाबा जानाय नङा जकरा माथो हेलौ खोनादों आङो खोनादोंलै बुं गावानो खोनायाखै आखै सार्केसनि जकारा इबे सानदो 2,000 years later. बाराद्राय जाबायलै बाराद्राय जाबाय खेबसे खनबाव दे मिनिना बोरै ससैनायाव खननानै जादों खनलाय मिनियाखै आङो हे आं खोमा बदनाम खालामनो नागिरो नोङो खनबावलाय खोनायाखै आङो खनबाव खोनायाखै बेकार सिंगार हे देनां गथ'फ्रा नोंनि लाथारनाङा मासे गोरों आंलाय ना आयु एसेबाबो मोजां नुहांबायना भुटान रायजोनि नारें खमला बादि
आं गोसो so नै फार्स्टथिं आंना आइब्र'आ कमप्लिट जाबाय दे बिदि ब्लेक कालारनि आखिनाङा एक्चुअलि ब्राउनजों आखिनांगौमोन खिन्थु आं दहायनो बुंखांबाय मोनासै ओमफ्राय नैबे फार्स्टखौ नाय इमान मोजां आखिनो रोंबायना आङो टेन जाबाय नै आइब्र'आ आंना ओमफ्राय जि खस्थ' मस्थ' गोसोम नैबे पेन्सिलबो आं थाङो आखिबाय आङो नैबेजों इमान खस्थ' ओमफ्राय दायो आङो आइ शेड'खौ खालामगोन जल्दि हा माखौ फोननाय नायनो आङो र' काजल दङ बिनि सिगाङावहाय आङो काजलखौ एसे फोननानै लानोसै माने इमान हामा मोनामो खम दामनिथार इयो एडिएस नोंथांमोना आंखौ लेबेल होदो होननासो सानगोन दै दानिया दामि लाग्राखाय खम दामिखौ नेग्लेक्ट खालामदो बिदि होननानै खिन्थु सिरियासलि गाइस मा होनो नैबेयो ओरैबायदि गाज्रि स्मेल जादों नैबे एडिएसनि बियो लिप लाइनार एन्ड आइ बियो 30 टाकाल' आङो चिपेस्ट प्राइसनि माने खम दामनि मेकआप खालामनाय भिडिअ खालामदों काजलाबो नाङा आयौ आं बाराद्राय मेगन सिङाव लाया दे माने आं गिनो ओंखारदों बे नाङानो नाय गोलैबाय थायो बे बुस्थुआ ओमफ्राय लिपस्टिकखौ फोनसै आङो एसे निउड कालारखौ फोनसै आरो मोनामनायाथ' ओरैबायदि गाज्रि मेकआपआ जाबाय नै लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों माबोरै जाखोथाय एसेबो कभारेज गैया आरो बे फाउन्डेसना घटिया गासैबो बे आइलाइनाराबो मोजां नङा एकदम मोनामदों ओमफ्राय नैबेखौथ' ब्लेक कालारनिसो मोनखादों आङो ब्राउन कालारनिखौ नागिरनानै मोनासै बेबोथ' एकदम स' गासैयावबो आं 0 होगोन अब्लाबो आं जेबो बुस्थु मोजां नङियावबो बेखिनि लुकखौ आं क्रिएट खालामनो हागोन बेनि थाखाय आङो गेमस्रि दैमारिखौ साबायखर बावहरो आरो अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह जेथा ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो आंनि बे लुकखौ मोजां मोनदोंना मोनाखै स' आङो दायो साननानै खिथानोसै नैबेयो जाहैबाय 100 रुपिस नैबेयो 150 होमबा बेसे जाखो 250 ओमफ्राय बियो 80 टाका ना 100 लादोंमोनथाय जिखुनु 250 बा 250 350 30 टाका 350 30 टाका बा 350 बा 50 60 70 80 380 ओमफ्राय 380 बा इयो 30 टाका 380 410 410 ओमफ्राय नैबेयो 30 टाका 410 बा 440 ओमफ्राय नैबे ब्लेन्डारा 50 टाका ना 30 टाका लादोंमोन दे 30 टाकाखौनो हमबाय आङो बेसेबांमोनलाय बेसेबां जाबायमोन 440 400 जाबाय ना 300 नङालै नैयो नङा 400 बेसेबां जाखामोनथाय 440 जाबायमोन दे आंनि मथे 440 470 470ल' 470आवनो आङो नैबेखिनि लुकखौ क्रिएट खालामदों मैं हीरोइन हूँ मीम्स बनाने लगे स' माबोरै मोनखो ने
खस्थ' मस्थ'बाबो देलायबाय आङो मिथिला आरो खिन्थु आं आरो खेबसेबाव बुंबावो नोंथांमोना चिप प्राइसखौ नागिरनानै दाथां क्वालिटिखौ नायनानैसो थां नांगौबा मोनसेखौनो बाय दे आंनि मेकआप टिउटरियेल भिडिअखौ नायबा नुगोन स' बै लुक्सखौ मोजांसिन नुदों ना बे खम दामनि बुस्थुफोर जितु मोनबा 6टा बुस्थुफोरखौ मिक्स खालामनानै मेकआप खालामनायखौ मोजां नुदों बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय